मानो फैफिनखो बिथांमोना मानो थाङामोन बिथांमोना स्पष्ट खोन्थाया बेनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ माने इउपिपिएल दोलोनि सापर्टारफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय प्रतिश्रुति होनानै बिथांमोना बुरखायनानै लांदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय जे गोदो 17 बोसोर बिथांमोना बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। हानि मोनथाय लानानैनो जोंनि बर'नि आन्दलना गोबां बोसोर जादोंमोन। बे हानि मोनथायनिफ्राय जानगार होनानै थांग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि, बे पलिटिकेल पार्टिया दिनै गोदान मोनसे बाहाना खालामनानै लांनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। ओंखायनो सैथो आरो थार बेजों हान्थिग्रा बड'फा इउ एन ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि खान्थिखौ जेब्लायबो मान होग्रा आरो बेखौ संदाननानै आवग्रायलांग्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा इउपिपिएल दोलोनि सरकार, बे सरकारा जे नंगौ लामाजों थांदों बेखौ बिथांमोना बुजिफिननानै फैफिनदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ आरोबाव वेलकाम खालामफिनबाय। नैथियावहाय बिपिएफनिनो सातघर न'खरा दिनै बिपिएफनि आगुनि जा केरेक्टार, बे केरेक्टारफोरखौ मिन्थिनानैबो माखासे माने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय इउपिपिएल दोलोआव सापर्ट खालामनो हायाखैमोन थांनाय बाराव। बिथांमोना दा अपेनलि ओंखारबोदों। बे सातघराबो दिनै जोंनियावहाय जइन जादों। सार मैयाहाय एसे इभिकसन खालामनो फैबाय। बिथांमोनखौ इभिकसन खालामनायखौ आयेन बेरेखा हा दखल खालामनायखौ मानसिफ्रा बुंबाय थादों। हारसाफोरखौ होखारा, बर'फोरखौल' होखारा होननानै बुंबाय थादों। इभिकसना खुनु कमप्रमाइस गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा बिपिएफ सापर्टार, पियरलि बिपिएफ सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरेस्टआव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। खिन्थु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दंमोन। आंनाव स्पष्ट प्रमान दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना। राबार दंफांखौ सोर हरदों? मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसिबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो, राबार दंफां गायनो, फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना। राबार दंफांखौ खमब्लाबो नोङो 15निफ्राय 30 थाखा जायो। होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन? आरो बेवहाय गायनायनि हाजिरा बेसेबां थांगोन? आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन? खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन, बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन। बेखौ खालामनाया सोर खालामगोन? खाम्फामोननि निस्सय आखाइ दं, बनसुनि निस्सय आखाइ दङ। जायनि जाहोनाव बे 22 घर बिपिएफ सापर्टारा बै दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय। बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया। सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था। जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइस खालामा। दिनै बिपिएफनि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय, जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन। गतिके जों कमप्रमाइस खालामा। सोरहाबा जुदि हा गैया, सरकारनो आपिल खालाम। जों बेफोरबायदि जादों, जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होनना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो। बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा? जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो? बेथ' पलिटिकेल षड़यन्त्रसो। बे 22 घरा गोसो जानानै थाङाखैथ', बिपिएफआसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै। महिलाजों आखाइ हमदोंमोन, नाथाय फिन दिनै आखाइ गोरोब फैफिनबाय। आसलथे मानो फैफिनखो बिथांमोना? मानो थाङामोन बिथांमोना? स्पष्ट खोन्थाया बेनो जोंनि इउपिपिएल दोलोखौ माने इउपिपिएल दोलोनि सापर्टारफोरखौ नंखाय बाथ्रा बुंनानै नंखाय प्रतिश्रुति होनानै बिथांमोना बुरखायनानै लांदोंमोन। दिनै रायजो राजाफ्रा स्पष्ट जाबाय जे गोदो 17 बोसोर बिथांमोना बर' हारिनो हानि मोनथायखौ होनो हायाखै। हानि मोनथाय लानानैनो जोंनि बर'नि आन्दलना गोबां बोसोर जादोंमोन। बे हानि मोनथायनिफ्राय जानगार होनानै थांग्रा मोनसे पलिटिकेल पार्टि, बे पलिटिकेल पार्टिया दिनै गोदान मोनसे बाहाना खालामनानै लांनायखौ रायजो राजाफ्रा हमदांनो हादों। ओंखायनो सैथो आरो थार बेजों हान्थिग्रा बड'फा इउ एन ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि खान्थिखौ जेब्लायबो मान होग्रा आरो बेखौ संदाननानै आवग्रायलांग्रा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा इउपिपिएल दोलोनि सरकार, बे सरकारा जे नंगौ लामाजों थांदों बेखौ बिथांमोना बुजिफिननानै फैफिनदों। बेनि थाखाय जों बिथांमोनखौ आरोबाव वेलकाम खालामफिनबाय। नैथियावहाय
BPFनिनो सातघर न'खरा दिनै BPFनि आगुनि जा केरेक्टार बे केरेक्टारफोरखौ मिन्थिनानैबो माखासे माने टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय UPPL दलाव सापर्ट खालामनो हायाखैमोन थांनाय बाराव बिथांमोना दा अपेनलि ओंखारबोदों बे सातघराबो दिनै जोंनियावहाय जइन जादों। सार आच्छा बिनि खेत्रखौ आं एसे बुंनो नागिरदों आरो बुंगोनबो आरो बुंनो लुबैदों। दाखालि थांनायनि गेजेरा जाहैबाय जोङो सानैसो एबा मानसि बुंनायनि गेजेराव जोंखौ एसे बुंनायनि गेजेराव जों थांनाय जादोंमोन आरो लोगोसे आङो दा मानसिफोरखौ खिथायाखै दा खिथानाय जादों खिन्थु आं नाम थांखिया जेनेबा गामियावनो थायो बा दस्रा साइडनि जागोन दा मा होनो आंनि लोगोफोरखौ आंनि सातजन लोगोफोर दं आंनि खामला मावग्रा लोगो आं थानायनि खिथाया जाहैदों बेनो आंनो नांगौ गरसे गरनै बे गरसे गरनैखौ जुदि रावबो एसेबो साहाय्य होआबा थाखा होननाय बुस्थुआथ' पलिटिकेलसो नालाय पलिटिकेलाव थांबासो थाखा दा बे हिसाबै आंना दिनैसिम फिसाफोर सानै पिअ पास जादों गरसेबो मोनाखै आं एसे लुबैदोंमोन प्राइमारिनिफ्राय दा बुंदों प्राइमारि मानसिफ्रा बुंदों प्राइमारियाव थां दा प्राइमारियाव थांनानै आं जेबो रोङा आं न'आवनो थायो खामला लोगोफोरनि थाखा रानो आं खामानि मावो दा जेखि जाया मानो गासिबो आंनि लोगोफोरखौ जे बुहुला जायो आथिं थोंब्रै गादलिनोबा आथिं थोंनैबो गादलिनखायो होननानै आङो बेवहायनो दानिनो गोजोनै सुख सोलिनाय लुबैफिननायाव आङो दा UPPLआव फैफिननाय जाबाय। दा नोंसोरो गासैबो फैफिनजोब्बाय? जोङो सातजन मानसिया फैफिनजोब्बाय। फैगौ समाव UPPLनो भट होसिगोन? फैगोन समाव UPPLनो आं उफाय गैया गासिबो लोगोफोरखौ लानानै UPPLनो आं भटखौ होफिननाय जासिगोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंनो थांगासिनो। बायगिरि बिथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन। बेनि अनगायैबो सोरबाफोर गोसो दंब्ला 500 रां होनानै गोसो बादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोफादों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक मोनफिननो हागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लानो हागोन। 600-381-7191 910-154-7892 आरो 910-159-8021